थांनोबोला थुलिया गै थांनोबोला गोदै गोदै नारें जागोन नामलां हाजोआव आगै नामलां हाजोआव। हे लोगोफोर दिनैनिफ्राय गुबुन मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बेफोर मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ ड्रिम प्रडाक्शन बेनारनिफ्राय फैलै आगै मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन अनसुमा बसुमतारी लोगोसे सुदेम सना बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों खोमदोन गयारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों राहुल बर' बिथाङा आरो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां फैलै आगै मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' दा जोबनानै थांबायानो। दा नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसो उनावनो ड्रिम प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ एजि कमेडि किं चेनेलनिफ्रायबो मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बैसोआ बारग'लांबाय आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिपुल बसुमतारी, रंजालि ब्रह्म, ददेरे आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोर। मेथाइखौ रोजाबदों बिपुल बसुमतारी लोगोसे करुणा राभा बिथांमोना आरो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर नोंथांमोना बैसोआ बारग'लांबाय बे गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअखौबो साननैसो उनावनो एजि कमेडि किं चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय जाय नायनो गोसो गुदुं एसे नेनानै थाथ'योब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि मोननैसो सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।